गिबियावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हामबाय होनो। सेकेन्डलि जोंनि बे गोमोथाव मुलुग एबा सुपारनेचारेल वर्ल्ड इउट्युब चेनेलनि जुगिदि नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। नोंथांमोना जुदि दासिमबो जोंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। जेब्लानो जों गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन नोंथांनिसिम जोङो सौहैनो हागोन। दिनै जोङो गोदान मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआ जाहैबाय फेइथफुल। दिनै जोङो इसोरखौ गासैबो फोथायो, नाथाय दिनै इसोरा नोंखौ फोथायनो हादोंना हायाखै? इसोरनि नोजोराव नोङो फेइथफुल जानो हादोंना हायाखै? दिनै जुदि जोङो बाइबेलाव नायोब्ला जों नुनो मोनो इभेन दा डिमन्स, मोदायाबो इसोरखौ फोथायो आरो फोथायनानै गिनायजों थोर थोर मावो। बियो सासेल' इसोर दं होननानै बे मोदायाबो फोथायो। जाकुबाव लिरनाय दङ। थिग बेफोरबायदिनो जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा, जों साफ्रोमबो दिनै फोथायारिफोरा इसोरखौथ' जोङो फोथायो, नाथाय दिनै नोङो इसोरनि नोजोराव फोथायजाथाव जानो हादोंना हायाखै? दिनै इसोरा नोंखौ फोथायनो हादोंना हायाखै? बाथ्राया बिसो। साननानै नाय, नों आरो आं दिनै जों साफ्रोमबो जिसुखौ इसोर होननानै फोथायो, नाथाय बे इसोरा दिनै नोंखौ आरो आंखौ दिनै फोथायनो हादोंना हायाखै? इसोरनि नोजोराव फेइथफुल नों जानो हादोंना हायाखै? जुदि इसोरजों जुदि फोथायजाग्रा जुदि जानो हायाब्ला, इसोरनि नोजोराव जुदि नों फेइथफुल जुदि नङाब्ला, सानसे इसोरा नोंखौ बुंगोन, ओइ दुस्त मानसि, नों आंनिफ्राय गोजान जा। जोङो नायनि बाइबेलनिफ्राय माथाइनि लिरनाय चैप्टार 25 भार्स 14निफ्राय आङो फरायनि। सोरगो रायजोआ सासे गुबुन हादोराव थांनाय मानसि बायदि, जायहा गुबुन हादराव थांनायनि सिगां गावनि लेंफोरखौ लिंहरनानै गावनि गासै दोहोननि एखतियारखौ बिसोरनो होलांदोंमोन। बे लेंफोरनि हानाय बायदि बिसोरनि बोलोखौ नायनानै बियो सासेनो 1000 सासेनो 1002 आरो गुबुन सासेनो 1000 रुफानि रां होनानै गुबुन हादोराव थांदों। बेयाव जेब्ला जोङो नायगोन मेथ्यु चैप्टार 25 भार्स 14 and 15आव, सोरगो रायजोआ बेफोरबायदि, इसोरा बेफोरबायदि, इसोरनि सिस्टेमा बेफोरबायदि दि बियो गुबुन हादोराव दावबायनो थांदों आरो बियो गावनि लेंफोरखौ लेंहरनानै गावनियाव थानाय मोजां मुवाफोरखौ बियो गावनि लेंफोरनि एबिलिटिखौ नायनानै, बिसोरनि मावनो हानाय केपासिटिखौ नायनानै, हानाय अनुजायै, मानसिनि अबिगथा अनुजायै बियो सोरनोबा 1000, सोरनोबा 1002 आरो सोरनोबा 1000 होदों होननानै दिनै बाइबेला रोखायै बुंदों। दिनै जुदि बे 1000 मोननाया 1000खौ बियो आरो गुबुन मोनसे 1000 बियो माल्टिप्लाइ खालामदों, बारायदेरनानै बियो 10,000 बियो गावनि मालिकनो होदों आरो बे समाव बिखौ बुंदों, वेल डान माय सन, वेल डान, इउ आर स' फेइथफुल सार्भेन्ट। माने नों जाहैबाय फोथायजाथाव नोङो दास। बिनि थाखाय नोंनो बे फिसा मोनसे बिसयावनो नोङो फोथायजाथाव जानायनि थाखाय नोंखौ गुबुन मोनसे गिदिर दायित्वनि थाखाय बिबान होनाय जागोन होननानै बिखौ फेइथफुल बा फोथायजाथाव दास होननानै बिनो एखतियारखौ होनाय जादों। आरो जाय सासेया 1002 दंमोन आरो बिबो 1002खौ माल्टिप्लाइ जेब्ला खालामो आरो माल्टिप्लाइ खालामनानै जेब्ला 1004 गावनि मालिकनो बियो सुदजों मुलजों जेब्ला होयो, अब्ला बिखौ मालिकआ बुंदों, वेल डान माय फेइथफुल सार्भेन्ट। अ फोथायजाथाव आंनि लें, नोङो फिसा बिसयावनो फोथायजाथाव जानायखाय नोंखौ आङो गिदिर बिसयाव नोंखौ एखतियार गोनां खालामगोन होननानै बिनोबो गिदिर बिबान होनाय जादों। नाथाय जाय बेक्तिया, जाय दासआ मोनसेल' टेलेन्ट बा 1000 मोनदोंमोन, बेनो मोनसे टेलेन्टखौ बियो जेबो माल्टिप्लाइ खालामालासिनो, बिखौ खामानियाव बाहायालासिनो बिखौ लानानै इसोर होनायखौ बियो हायाव फबनानै दोनदों। आरो बे मालिकआ जेब्ला बिफिनो, अब्ला बिनो बे हा सिंनिफ्राय दिरुननानै बियो होदों बे मालिकनो। आरो मालिकखौ बेबायदि बुंदों, नों जेराव फोआखै बेयावबो हायो, नों जेराव मावाखै बेयावबो नों बुथुमो। आरो बे दुस्त लेङा होनबाय, आङो गिनानै नोंनि बे होनाय रांखौ आङो फबनानैसो दोनदों। आरो बे समाव बे मालिकआ बुंदों, नोङो दुस्त, नोङो फोथायजाथावै,
बिनि थाखाय नोङो जोबरोङै नोङो साजा मोनगोन होननानै बिखौ बे मानसिखौ साजा होदों। आरो सोरगो रायजोआ बे सिस्टेमाव जायो, इसोरनि रायजोआव बे सिस्टेमा सलियो। बिनि थाखायनो दिनै आं बुंनो नागिरदों, दिनै नोङो ख्रिस्टखौ फोथायनानै जिसुखौ इसोर होननानै मिन्थिनानै नोङो इसोरनि नोजोराव नोङो फोथायजाथाव बा फेथफुल नोङो जानो हादोंना हायाखै? नंगौ, नोंबो आंबो जों साफ्रोमबो जोङो इसोरखौ फोथायो, जिसुखौनो इसोर होननानै फोथायो। नाथाय बे इसोरा नोंखौ फेथफुल होननानै नोंखौ सिनायदोंना सिनायाखै? नोंखौ फोथायजाग्रा नोजोरजों नायदोंना नायाखै? बाथ्राया बेसे साननो गोनां बाथ्रा। दिनै नोंनो इसोरा होनाय फिसा मोनसे दायित्वखौ, इसोरा होनाय फिसा मोनसे खामानिखौ, बा इसोरा नोंखौ जि थांखिनि थाखाय दिनै खोमसिनिफ्राय, पापनि बोलोनिफ्राय, मोदायनि बोलोनिफ्राय नोंखौ दिनै सायख'नानै बियो नोंनो जि दायित्वखौ बियो होबाय, सायख'नानै लाबोबाय, बे थांखिखौ बा बे दायित्वखौ नोङो दिनै फेथफुल जादोंना जायाखै? फोथायनाया गेदेर बाथ्रा नङा, नाथाय इसोरा नोंखौ फोथायनो हादोंना हायाखै बिसो गेदेर बाथ्राया। इसोरनि नोजोराव नोङो दिनै फेथफुल जानानै दंना गैया बिसो गेदेर बाथ्राया। नों बेसेबां बुरजा फोथायो बे गेदेर बाथ्रा नङा इसोरनि नोजोराव, नाथाय नोङो इसोरनि नोजोराव फेथफुल, फोथायजाथाव जानानै दंना गैया दासिम? नोंनि जिउ खुंनायाव नोङो दासिम इसोरजों फोथायजाग्रा जानानै दंना गैया चेक खालामनानै नायनांगौ। फोथायजाग्रा जुदि जानानै गैयाब्ला, इसोरखौ नोङो मिन्थिब्लाबो, इसोरखौ नोङो फोथायब्लाबो, नोंखौ दुष्ट आरो नोंखौ बे इसोरा खोमसि गिलु बालु जोंनाय अरावसो गारसनगोन। दुष्ट लें होननानै नोंनो जिखौ होदोंमोन बिखौबो बोखानानै आरो जायहा बांसिन दङ बिनोसो होदेरनाय जागोन। मानो होनब्ला इसोरनि रायजोआ बेबायदि सिस्टेमाव जायो। इन दा किंडम अफ गड एन्ड किंडम अफ हेभेना जोंनि साननाय बायदि नङा। जोंनि साननाया जाहैबाय जायनाव गैया दंनायनिफ्राय जोङो रानलायनानै होनायखौ जोङो मानसि हिसाबै बा साभाबिक जोङो मानसिनि नियम बायदि जोङो सानो। नाथाय इसोरनिया जाहैबाय जायनाव एसे दङ, जायनाव गैथारा एसेल' दङ खुनुरुखुमै, बियो जुदि बे थानायखौबो जुदि इसोरनि नोजोराव जुदि फोथायजाथावै जुदि फेथफुलै जुदि बियो जुदि बाहायनो रोङाखैब्ला, बिनिफ्राय दंनायखौ जायनाव बांसिन दङ बिनोसो होदेरनाय जायो। इसोरा बे सिस्टेमै खामानि मावो। दिनै नों साननो हागौ दिनै मा बाथ्रा बुंखो बेलाय, नाथाय आं जिखौ बुंदों बे जाहैबाय सैथो बाथ्रा। इसोरा जाहैबाय बेबायदियैनो खामानि मावो। इसोरनि मावनायनि सिस्टेमा गुबुन, जोंनि बा नोंनि आंनि साननाय बायदि नङा बियो। जायनाव दङ बिनिफ्राय बोखानानै, जायनाव इसेल' दङ बिनिफ्राय बोखानानै जायनाव बांसिन दङ बिनोसो होनाय जायो। जायनाव इसेल' थानाया जुदि बे इसेल'खौबो जुदि बाहायनो रोङाब्ला, जोङो नायनि बाइबेलनि बेसेननिफ्राय मेथ्युनि लिरनाय चैप्टार 25 भार्स 29, मानोना जाया मोजाङै बाहायो बिनो होदेरनाय जागोन आरो बिहा आग्लाय बिग्लाय जागोन, नाथाय जाया फोथायजाया बिनिफ्राय एसे दंनायखौबो सेनाय जागोन। For to everyone who has more will be given and he will have abundance, but from him who does not have, even what he has will be taken away. नोंनाव एसेल' दंब्ला बे एसेल'खौनो जुदि नों बाहायनो रोङाब्ला, नोंनि एसेल' थानायखौबो बोखानानै जायनाव बांसिन दङ इसोरनि बोरा बिनोसो होनाय जागोन। इसोरनि सिस्टेमा बेफोरबायदि। दिनै नोंनाव जि इसोरा नोंनो बोर होदों, जि एसे नोंनो धोन होदों, जि एसे नोंनो सम्पति होदों, जि एसे नोंनो बोर होदों, बे एसे बोर होनायखौबो जुदि नोङो जुदि मोजाङै जुदि मेनेज खालामनो रोङाब्ला, मोजाङै जुदि फेथफुलि इसोरजों फोथायजाथावै जुदि बाहायनो रोङाब्ला, दिनै जि दं नोंनिफ्राय लांनानै जायनाव बांसिन दङ, जायहा बांसिन थाब्लाबो मोजाङै मेनेज खालामनानै बाहायनो रोङो बिनोसो होदेरनाय जागोन। दिनै नोंनि बोराबो सेनानै लांजागोन जुदि नों जुदि बाहायनो रोङाब्ला, मेनेज खालामनो रोङाब्ला। आरो जायनाव बांसिन दङ, जायहा इसोरनि बोरखौ, इसोरनि लामाजों थाबायनानै गावनि दंनायफोरखौ, गावनि धोन सम्पतिखौ मेनेज खालामनो रोंगौ, मोजाङै साबधानै बाहायनो रोंगौ गियानियै, बिनोसो बांसिन होदेरनाय जागोन। दिनै जों गोबां ख्रिस्टियानफोरा मानो एसे दंनायाबो इसोरनिफ्राय लांजायो? खारना जाहैबाय जों जाहैबाय मेनेज खालामनो रोङा। जों जाहैबाय एसे मोननायावनो जोङो दुबगां जायो, एसे मोननायावनो जोङो दुगा जायो, एसे मोननायावनो जोङो अहंखार जायो। एसे थानायखौनो बिराद दं बायदि जोङो गौरब जानानै जोंनि सलिनाया अहंखार जायो।
जेब्ला जेबो गैया जोङो इसोरनियाव फोथायजाग्रा जानानै जोङो जिउ खुङो। इसोरखौ जोङो ओरैबायदि फोथायो, खालि फोथायोल' नङा, नाथाय इसोरनि नोजोरावबो जोङो फोथायजाथावै जोङो जिउ खुङो। नाथाय जेब्ला इसोरा नोंनि फोथायजाथावखौ नुनानै बोर होयो, अब्ला जोंनि आखला सोलायनानै अब्ला जोङो जाहैबाय एसे मोननायखौनो जोङो गासैबो मोनजोब्बाय साननानै जोङो अहंखार जायो। लुसिफारनि आखला जोंनियाव फैयो, सैताननि आखला जोंनियाव फैयो, आरो जि दं बेबो बोखानानै जायहा मेनेज खालामनो रोंगौ, जायहा बुरजाब्लाबो आग्लाय बिग्लायब्लाबो मोजाङै साबधानै हुसियारै मेनेज खालामनो रोंगौ, बाहायनो रोंगौ, बेनोसो बांसिननिख्रुइ बांसिन होदेरनाय जागोन होननानै बुंदों। दिनै जुदि नोंनाव जुदि एसेल' इसोरा बोर होनायावनो आरो नोंनि बोरा जुदि गोमादोंब्ला नों साननानै नाय, नोंनि जिउ खुंनायाव नोंनि बोरखौ नोङो मोजाङै नोङो मेनेज खालामनो रोङाखै, नोङो गौरब जादों। बिनि थाखायनो नोंनाव जि एसे इसोरा बोर होदोंमोन बे बोराबो इसोरनिफ्राय लांजादों। आरो जायनि जाहोनाव जायहा धोनिखा बियो बांसिन धोनिनिख्रुइ धोनि जादों। नाथाय बेयाव आं बुंनि, इसोरा जाहैबाय सेल्फिस नङा। बे इसोरा जाहैबाय धोनिखौल' अनग्रा इसोर नङा। बे इसोरा जाहैबाय जायनाव दङ बेखौल' अनग्रा इसोर नङा। बे इसोरा जाहैबाय बयखौबो बोर होनो नागिरो, बयनोबो बियो गावनि केपासिटिनि अनुजाय बियो ब्लेसिंखौ होनो नागिरो। नाथाय ब्लेसिंखौ होनानैबो जुदि ब्लेसिंखौ जुदि मेनेज खालामनो रोङाब्ला, इसोरनि होनाय बोरखौ, इसोरनि होनाय धोनखौ, इसोरनि होनाय जुदि प्रपार्टिखौ जुदि जोङो मेनेज खालामनो रोङाब्ला, जि दं बेखौबो नोंनिफ्राय बोखानानै जायहा बाहायनो रोंगौ, जायहा जेसेबां मोनब्लाबो आग्लाय बिग्लाय मोनब्लाबो अहंखार जाया, नम्र जानानै इसोरनि नोजोराव फोथायजाग्रा जानानै थायो, बेनोनो होदेरनाय जागोन बांसिननिख्रुइ बांसिन। दिनै जों मानो सैनाङो? दिनै नों आरो आं मानो सैनाङो? खारना जाहैबाय नों आरो आं जोङो मेनेज खालामनो रोङा। दिनै जोङो मेनेज खालामनो सोलोंनांगौ। एसे जुदि इसोरा बोर होयोब्ला जोङो गुरैनिफ्राय गुरै जानानै इसोरजों फोथायजाग्रा जोङो जानो रोंनांगौ। नङाब्ला जि एसे दं बेबो लांजागोन। आरो जोङो बाइबेल पदखौ नायनो, मेथ्युनि लिरनाय चैप्टार 13 verse 12, बेयावबो एखे बाथ्राखौनो लिरदों। मानोना जायहा एसे दं बिनो होदेरनाय जागोन आरो बिहा आग्लाय बिग्लाय जागोन, जायहा गैया बिहा एसे दंनायखौबो बिनिफ्राय लांनाय जागोन। आं इंलिसखौ फरायनो क्लियार। For whoever has, to him more will be given, and he will have abundance. But whoever does not have, even what he has will be taken away from him. जायहा दंखायो, जायहा मेनेज खालामनो रोंगौ, जायहा दंनायावबो बियो इसोरनियाव फोथायजाथाव जानानै जिउ खुंनो रोंगौ, बे मानसिनोसो जायहा एसे दं आरो बियो मेनेज खालामनो रोङा, बिनिफ्राय बोखानानै बिनो होदेरनाय जागोननो। दिनै इसोरा सेल्फिस इसोर नङा, दंनायनो बांसिननिख्रुइ बांसिन होग्रा आरो गैयैखौ गैयै खालामग्रा इसोर नङा। नाथाय बाथ्राया जाहैबाय, नों जुदि एसे मोननायाव जुदि अहंखार जानानै, गौरब जानानै, जुदि इसोरनिफ्राय गोजान जानानै नोंनि जिबना नस्थ' जागोनब्ला, नों गैयालासिनो गोरिब जानानै, गैयालासिनो सैनांनानै थानाया बा आंनि थाखाय बा नोंनि थाखाय साबसिन। बिनि थाखायनो बाइबेला बा इसोरनि रायजोआ बा सोरगो रायजोनि सिस्टेमा नोंनि साननाय बायदि आंनि साननाय बायदि जाया। दिनै जुदि नों जुदि मेनेज खालामनो जुदि सोलोङोब्ला, दिनै जुदि नोङो जुदि इसोरनि होनाय बोरखौ जुदि नोङो मोजाङै जुदि बाहायनो रोंगौब्ला, आरो जुदि नोङो इसोरनि नोजोराव जुदि इसोरनि बोरखौ मोननानै जुदि फोथायजाथाव जानानै जुदि थायोब्ला, नोंनो होदेरनाय जागोन। नाथाय नों जुदि फोथायजाथाव जानानै, फेइथफुल जानानै जुदि थायाब्ला, एसे मोननायावनो जुदि अहंखार जायोब्ला, गौरब जायोब्ला, नोंहा जि दं बिनिफ्राय बोखानानै गुबुननो होनाय जागोन। दिनै आं बिनि थाखायनो बुंनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों, नोंथांमोना जुदि इसोरनि बोरखौ मोनदोंब्ला, बे इसोरनि बोरखौ मोजाङै मेनेज खालामनानै, मोजाङै हमथानानै लाखि, आरो नोङो इसोरजों फोथायजाग्रा जानानै जिउ खुंनानै था। अब्ला नोंनि जिबनाव इसोरा बोरखौ होदेरबाय थागोन, नोङो देरलांबाय थागोन, नोङो आवगायलांबाय थागोन। नाथाय नों जुदि बिदि रोङाब्ला, नों जुदि बिदि मावाब्ला, जि एसे इसोरा बोर होदों बेखौबो लांनानै जायहा दंखायो बिनो हैदेरनाय जागोन। फै बे गुसुं भिडिअनि जुगिदै नोंथाङा बांसिननिख्रुइ बांसिन इसोरनिफ्राय मोनदेरथों। गड ब्लेस इउ। आमेन।